लोगोफोर मैखुना नै आंना जाबाय नोंथांमोना नुबाय ने दाखालि भिडिअ आं माखासे बुंनाय दङ नोंथांमोना नायोबा आइ बटनाव थांना नायनो हागोन नोंथांमोन नै खानो अनगुलायखायोलै नै सयथिबो एकदम नोंसोरबा मोगथाङाव नुबा खानो जा अनथावथाव नुखायोना गोसोखौ बोरैबा मोनखुलायखायो होमबाबो मा खालामनो ना जाग्रा बुस्थुसो जाबाय नालाय नै एकदम अन्थाव बाथाव गोजाखा नै ओंखारगासिनो दङ नै इयाव नै जाफ्रामनाय साइसफ्रा मादि जायो नै ओंखारगासिनो फोथा गुदाम बायदि ओंखारगासिनो नै नोंसो सिनायखो एसे पावार होबायना आङो नै आं बे पावार होयोबा भिडिअ बानायगोन उनाव होमब्ला नोंथांमोन जों खानोसै दा आंनो खानांगोन केमेरा हमग्रा सासे मानसि नांगोन दा र' माबादि खायो नोंथांमोना नायनो हागोन सासे मानसि लेंहरनांगोन र' एकदम खानोसै दायो लोगोफोर जा खानो मोनखादोंमोनलै सयथिबो बे गोजानाव थांनो एसे भिडिअखौ माबादि नुयो खानाय साइजखौ दा मोनसे खाथियाव खोन्था बिराद खस्थ'बो खाहरनायसो जागोन माथो ओमफ्राय बेखौ ओरै गोजौ गावनानै ओरै बोख्लायबानो जाबाय आरो नै स्ल' जाखाबाय गुदुङा नैबे ओमफ्राय बेयाव दोनबाय मोनसे जागोन थोबोनो नङालै नै नोंथांमोन आरो मोनसे दंबाय नै बेखौ लानांसिगोन बादों मोनदां बे बेराथ'वाखै उफाय गैया माने जायगा बेंजोब्बाय नै लोगोफोर एसे साइज खालामब्रा एसे गोजानाव ला नै आखायाव आंनो बेसेबां गुवार जादों नालाय नोंथांमोनहा नाय नैयाव आरो इयाव दिन्थिना हो बिसोरनो बेसेबां गुवार जाखो नालाय बे सान्द्रिया बेसेबां गुवार नोंथांमोना मिथिखायो बेखौ नै आं दा मोननै खाबानो भर्ति जाखाबाय आं नोंथांमोनखौ बानायग्रानबा नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामदों नोंथांमोना कन्टेक्ट खालामाखै गुथिखौ जों हरनो हायो नोंथांमोननो आरो फुरा इउटुब भिडिअफ्रावबो खेमसेनो बुंजोबनो हाया जोङो नोंथांमोना जोंजों कन्टेक्ट खालामनानै रायज्लायनो हागोन आरो ना जुदि मावोब्लासो आरो बेखौ खाथ'आ गोरलैसो एसे गोजान साइज लानांगौ मानसिजों जाबजों खुलुमखौल' लानो हाना मानसिखौ नुवानो नै हानहरलाय केमेरा मालिकआ येस राख' आं खिन्थि नाजावलायबावो केमेरामेनाबो सरि बाहायानो फैबाय एबारलाय गल'यो ओंखायनोथ' हानांगौ Wait me. बे जायाखै रायाखैनो बबाव हैगोन नोङो गल' होजोब्बाय ताजा खावरै बाबा गल' होजोब्बाय दाफिनजोबनांसिगोन बेयो हारसिंनो बे आंनि सौग्राबाय थागासिगोन बैखौ मानो बोखारनो नोङो माबाखौ बाखो ओरै आंनो दोनग्रा बुस्थुखौ हरदो बेखौ लाबोनो आंनो बेखौ लाबोनोसै मोनसे बेबो फिसाथारमोन लानोसै जायगा थोलायाव आयै फिसा सेस नस्थ' खालामजोब्बाय बेखौ न'आव जानो हायो जाबाय जेबो नङा आयौ एफा गोरा जों दाफिनजोबगोन बेफोरो गासैबो ओरै नायलाय गिदिर दं नामा नायलाय केमेराजों नाय गैया जासिगोन आरो माथो बेखौ लाबोनोसै मोनसे आइया बे जायाखैनो गोसोमान खाराखै खाराखै खारनायालाय नांबावगौमोन मोनसेखौ लानोसै बेखौ ला ओरैनो सोलाय खोन्थाना होनाय जायो फोरोंलायनांगौ केमेरामेनखौबो गलल' बोजोब्बाय सिखाखौ मानो लानो बाखो जेबो नङा सिखाजों नंला सिखाजों मोननायाथ' थांनाय बोसोराव एसे मिस जादों आंना आरो माने बख्ल'खानांगौ आरो माने जेबो नङा माइ गुथिसो मानसिफ्रा माइनिफ्राय मोनो होननानैसो जागोन नै बेखौनो होनदों आरो खानो जायाखै ओइ खिन्थाजोबो बेखौ खाथि खाथियावसो मोजां साइसनि आरो बानायबावनांगौ होदो
खोन्थादो सोरखौ खोन्थानो आंखौ लोगोफोर दा जों बेखौ खादोंना बेखौ जों न'आव जाया फानगोनसो दा नोंथांमोना नुबाय जानांगौ दा बेखौ आं सुनानै रानहैनोसै आरोना जाय जाय लायो फानथिंहैलाबायनोसै दे होमबालाय बाय बाय लाइक आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर